हेलौ लोगोफोर बोसोर गोदाननि बैसागनि 1 तारिखनि दिनै मन्दिराव जयग होनो नागिरदों जोंनिया नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बैसागुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननि दिनाबो मोजाङै मोजां थांथों होननानै आसा खालामनाय थाबाय दिनै 1 तारिखखौ जोङो गाजा गोमजायै जयग होनानै बारहोहरनो होननानै मन्दिराव बयबो फैजोब्बाय आरोना देलाय मालाय आयु नै नाहरलाय आयु माथो सिख्लाफ्रा हनै मेरलाथार नै बिसोरो गामिनि गोजा आरोना बिसोर जयग होनो गासिबो जमा जाफैदों आरो माने जयग होनो नागिरदों जोंना ब्रह्म नालाय बेखायनो जयग होनानै गोदान बोसोरखौ जोङो बरायनो नागिरदों आरो दा जोंना जयग होनाय जासिगोन अदेरसान्दि बेवहाय फंनैसो बुंनांगौ जायो दा बेवहाय बुंथिनो थाखाय आंखौ फरायनानै आं लानाय जादों सिगां जोङो जे जग होयो बे जगआ मा समनिफ्राय दं मुलुगाव सोरबा कल्पना खालामनानै होनाय जग ना मा जग गिबियाव दिनैनिफ्राय गोरबोजों नाहरोब्ला बेसेबांबा गोबाव रोमै रोमै बेसेबांबा गोजान रोमै रोमै नुहुरनाय समनिफ्राय ऋषि मुनिफ्रा होबोनायसो जग बियो जों बर'फ्रा गुरुदेव कालिचरण ब्रह्म आफाया 1905 सनाव बेखौ आजावदोंमोन आरो जों धोरोमखौ मोजाङै फालिरोङै गादा गुदा हुदाजों जौ बेदर बावनाय हुदाजों इसोर सिबिनाय खामानिखौ मालायजों मुगैजानाय खारनाव
Ayo, narili ya. Tahu laमायाव फटक लायनोसै हायना लायगोन दा मेथाइ जाथ'आ लागोन ना मेथाइखौ मोनजासिगोन नामा दानो मोनजासिगोन जाना थांखानोसै मा मेथाइनो मा मेथाइ मिस्टि औ मा मेथाइ मोनजागोन नो देदे बुंदो मोनजाथ'वाखै आंबो साइसिन थादों नंगौ नामा नोंखौबो साइसिन थादों इसाखौबो साइसिन थादों बिनि नामा बिजित आयु हमोसो माथो बेलाय जि फटक लादोंहाय मालाय नै सिख्लाफ्रा नोंसोरलाय 상판탕 달라지면 대신 우리 그냥 말에 두기 전에 없잖아. 말이 상하라 바람 가지. 뭐 맛을 말 타봐. Siapa foto lek nama? Oh isa, lek ke? Foto lan lek ke? Siapa deng? Deh, ningsir lager lagi deh. Kamera nih. नै बेबायदिनो जोंना गोदान बोसोरा जागायबाय आरो जयग' होखांनानै दायो जानाय लोंनाय खालामबाय मिस्टि बिस्कुट भुजिया मुरिजों गोदान बोसोरखौ